गेदेमा रुंसारि तरेन बर'नि दिनै सारादु बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारिया जागायजेनबाय। बे समाव बयनोबो बे समाव जोंहा बिबार बावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। न'खरनि बिबार बावजेननो लानानै बिथांनि फिसाजो फिसाला न'खरनि गासैबो हाबाफारिया जानानै जों दान्दिसे समावनो गुवाहाटि जिल्ला बाथौ गुरुनि आर'ज हानजाखौबो आर'ज गाबनाय हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय खावलायनाय थाबाय। दा बिबार बावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। दा बे समाव जोंहा आसाम आयेनारि आफादनि आफाद जोंनि बुंथिगिरि स्पिकार बिस्वजित दैमारि सारा बिबार बावना आवगायदों। हेलो बे समाव जोंहा আমার अध्यक्ष डांगरिया बिस्वजित दैमारि सारे बिथां बिबार बावनो लादों आरो बिथांनि उनाव जोंहा एमपि जयन्त बसुमतारी सार बिथाङा बिबार बावनो लादों आरो आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' बिथाङा बिबार बावनो लादों आरो बेनि जोंहा बिबार बावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। ओमफ्राय गुवाहाटि जिल्ला बाथौ गुरुनि आर'ज हानजाखौ आर'जखौ जागायनो थाखाय खावलायनाय थाबाय। गागि लिरगिरि पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथाङाबो बिबार बावदों। गंगाधर राबसारि समाज सिबियारि बिथाङा बिबार बावदों।